जाबाय आरोना बेनिफ्राय नोंथांमोना जाय लटारि लानो हागोन सिगांनिफ्रायनो जाबोनाय नुखादों दा जोंहा अराङाव दिनै 3 जुलाइनिफ्राय लानानै 15 सेप्तेम्बराव नोंथांमोना रिजाल्टखौ मोननो हागोन गोबां माने गारिफोरनि प्राइस फार्स्ट प्राइसआव दङ जोंहा आल्ट्रा बास सेकेन्ड प्राइसआव स्कर्पिय' दङ Rafiqul Islam, CWC member EPPL. Rafiqul Islam. Scorpio लानो गोसो लटारिया नोंथांमोननि खाफाला जुदि मिलायोब्ला मोननो हागोन नोंथांमोना स्कर्पिय' ओमफ्राय Yoani Snagi Gori Bolasu, Divan Senagoria, Orang Berogai from Kolaboti. सोरनावबा खाफालाव लिरनाय दं जानो हागौ नोंथांमोना लटारिखौ लानानै नायब्लानो जाबाय मात्र 100 थाखाल' लटारिया गांसेयाव नोंथांमोना लानो हागोन आं डिसक्रिप्शनाव कन्टेक्ट नाम्बार होनानै दोनदों बे रिजाल्टखौ सेप्तेम्बरनि दिनाव मोनगोन गोजाननिबाबो अनलाइनबाबो लानो हागोन Olen Bosmotari, Bikista, Thomas Tommy, Batasibul. Dia tiket nama baru posisi besar, tiket nama komponen zona boleh orang zona lu. Second prize dong, Scorpio. Kalau sudah mereka गाड़ी दं आरोना नैथिं बाइकफोरबो दङ फिसा फिसा गारिफोरबो दङ ट्रेक्टर दङ कार दङ ओमफ्राय नै Abdul Hasan Jubo Humas Kami Lek Nomor Kolang Bospi नैथिं लाइन मोनसे गारिखौ लाबोजोबाखै माखासे गारिया दंबावो आरो बे जायगायाव माने गारि लाबोनांगौबा माने बुंजोबो नालाय ओंखायनो जायगा थोयैनि थाखाय माखासे गारिखौ लाबोथ'वाखै नैथिं दङ ट्रेक्टर सनालिका ट्रेक्टर नोंथांमोना आंनि उनाव थार नुदों मात्र 100 थाखायावनो नोंथांमोना लांनो हागोन लटारिया उदालगुरि डिस्ट्रिक्ट अराङाव नोंथांमोना जायफोर लानो गोसो लानो हागोन उनाव बुकिं खालामनानै आं डिसक्रिप्शनाव नाम्बार होनानै 100 थाखायावनो नोंथांमोना थार मोनलांगोन स्कर्पिय' मोनगोन आल्ट्रा बास मोनगोन गोबां बाइकफोरबो होनाय दङ बेहाय बाइकबो मोनलांनो हागोन नोंथांमोना जायफोर लानो गोसो लाब्लानो जाबाय मात्र 100 थाखायावनो नोंथांमोना आल्ट्रा बास लांनो हागोन नैबे दङ आल्ट्रा बास कार दङ स्कर्पिय' दङ नोंथांमोना नुखाबायानो जानांगौ डिसक्रिप्शनाव आं फन नाम्बार होनानै दोनदों माने नोंथांमोना बुक लानो गोसो लानो हागोन नैबे गोबां प्राइस होनाय दङ 100नि बारा प्राइस देरहानो हागोन आरो नोंथांमोना लोगोफोर आं दा दंफैयो अराङाव जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट अराङाव जोबोद गिदिर खेल जानो थांगासिनो दङ बेबायदि माने सिगाङाव खेल जायाखै आरोना बेहाय जोंहा बिनि रिजाल्टआ जेनाखि लटारि जागासिनो दं दायो सेप्तेम्बर 15आव मोनगोन नोंथांमोना 100 थाखायावनो नोंथांमोना नैबे थारखौ लांनो हागोन दा माने नोंथांमोना जायफोर आंनि भिडिअखौ नायो अनलाइन नोंथांमोना बुकिं लानो हागोन टिकेटखौ দাদাই মানে জনাই দিব কি কি প্ৰাইচ আছে আপোনাৰ যোনটো লটাৰী খেল হৈ আছে ইয়াতে মানে কেইটা প্ৰাইচ আছে এনে আমাৰ লটাৰীখনত এনে সৰ্বমুঠ 105টা প্ৰাইজ আছে তাৰে ভিতৰত কুপনৰ ভিতৰত আপোনালোকে পাব 60টা প্ৰাইজ আৰু মহিত প্ৰাইচ আছে বুক প্ৰাইচ আছে আপোনাৰ 30টা আৰু তাৰপৰা আৰু এজেণ্টৰ কাৰণে সুবিধা কৰিছে এজেণ্টবিলাকৰ তেওঁলোকে 15টা প্ৰাইজ পাব মানে সৰ্বমুঠ 105টা প্ৰাইজ আছে আৰু প্ৰাইজ বুলি কোৱাৰ লগে লগে আমাৰ ইয়াতে আছে 4খনকৈ আল্ট্ৰা এখন মহেন্দ্ৰ থাৰ আপোনালোকে দেখাই পাই আছে লগত আছে আমাৰ স্কৰ্পিয় আছে বলেৰো আছে সুইফ্ট আছে এল্টো K10 আছে বাইক আছে 23খনকৈ বাইক আছে বাকী এণ্ড্ৰইড মোবাইল কিবি তেনেকৈ আছে মুঠত সৰ্বমুঠ 105টা পুৰস্কাৰ আমি দিছোঁ আৰু ধৰক মানে কোনোবা আহিব নোৱাৰে মোবাইলৰ যোগেদি সিহঁতে লটাৰীখন ল'ব পাৰিব নহয় তেওঁলোকে আমাৰ অনলাইন নাম্বাৰ তাতে দিয়ে আছে আমাৰ টিকেটতে নাম্বাৰ আছে তেওঁলোকে তাৰ পৰা টিকেট সংগ্ৰহ কৰিব পাৰিব लोगोफोर आङो माने जायफोर माने अनलाइन लानो गोसो आङो स्क्रिनाव होनानै दोनदों नाम्बारखौ नैबे आदानिखौ नोंथांमोना कन्टेक्ट खालामब्लानो जाबाय जायफोर माने लटारि लानो गोसो नोंथांमोना लानो हागोन रिजाल्टआ सेप्तेम्बरनि 15आव जागोन आरोना रिजाल्टआ जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट अराङाव बे खेलाया जागासिनो दङ उदालगुरियाव बेबो उदालगुरि प्रथम हेतुৱে न डाঙर खेल सबके डाঙर আছে माने आगत তেনেকুৱা হোৱা নাই सिगाङाव बेफोरबायदि जायाखै आरोना जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बेनो फार्स्ट माने अराङाव जादों नोंथांमोना जायफोर लानो गोसो नोंथांमोननि खाफालाव मा लिरनाय दं नोंथांमोना 100 थाखायावनो नोंथांमोना स्कर्पिय' मोननो हागोन आरो थारबो नोंथांमोना मोननो हागोन आरोना धन्यवाद থাকিল दादा अपनी खेलार बाबे माने इंस्ट्रक्शन दिया करने अपनी
আপুনি অৰ্গেনাইজ কৰিছে এইটো আমি অৰ্গেনাইজ কৰিছোঁ আমি এনে 10জন আছোঁ আমাৰ ইয়াতে মই এই লটাৰী খেলখনৰ মানে মই সম্পাদক হয় खालि मन्दिरनि नामाव बेखौ माने होनाय जादों आरो लटारिखौ बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोनाथ' नुनो मोनबाय प्राइसखौ आङो नैबे स्क्रिनाव होगासिनो दङ नोंथांमोना फरायनानै लाब्लानो जाबाय मा मा प्राइस दङ फार्स्ट प्राइसआव दङ जोंहा आल्ट्रा बास सेकेन्ड प्राइसआव दङ स्कर्पिअ এয়া আপোনালোকৰ সন্মুখত মুকলি হ'বলৈ গৈ আছে উড়ন টাউন কালী মন্দিৰ নিৰ্মাণৰ সাহায্যতহে আয়োজিত উপহাৰ কুপনৰ শুভাৰম্ভণি উন্মোচনৰ অনুষ্ঠান উন্মোচক ভ্ৰমণ তালিকাই কণ্টেক্ট পাছতে আজি এই উপহাৰ কুপনৰ টিকেট উন্মোচন কৰিব সকলোকে হাত চাপৰিবলৈ অনুৰোধ জনালো এই আপোনালোকৰ সন্মুখত উড়ন টাউন কালী মন্দিৰ নিৰ্মাণৰ সাহায্যতহে আয়োজিত উপহাৰ কুপনৰ খেলৰ টিকেটৰ উন্মোচনী অনুষ্ঠান আৰু এয়া আপোনালোকৰ সন্মুখত উপহাৰ কুপনৰ টিকেট সকলোকে হাত চাপৰিয়ে এই অনুষ্ঠানটিৰ প্ৰতি আশীষ প্ৰদান কৰিবলৈ মই অনুৰোধ জনালো दिनै जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय अरां टाउननि काली मन्दिराव काली मन्दिरनि नामै माने लटारि खेला होनायजों लोगोसे दिनै अपेनिं सेरेमनि दंमोन लटारि बुक फाननायनि बेवहायनो आंखौ इनभाइट खालामनायलाय आं बेवहाय नुजाहैदोंमोन दिनै 3 जुलाइ नोंथांमोना बेनि रिजाल्टखौ 15 सेप्टेम्बराव मोननो हागोन जायफोरा बुकिं खालामनानै टिकेटखौ लानो गोसो नैबे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै लाब्लानो जाबाय बेवहाय गोबां प्राइस होनाय दङ 105 था प्राइस होनाय दङ 105 था प्राइस देरहानो हागोन जायफोरा लानो गोसो लानो हागोन बेवहाय नोंथाङा 100 थाखायावनो स्कर्पिअ मोननो हागोन बोलेर' मोननो हागोन थार मोननो हागोन ट्रेक्टर मोननो हागोन बाइकफोरबो मोननो हागोन आल्ट्रा बास मोननो हागोन गोबां प्राइस होनाय दङ 105 था प्राइसफोरखौ नोंथांमोना देरहानो हागोन आरोना लोगोफोर